प्रमद बर' सरकारनि मोनसे बाखनायथाव खामानि 2/4/2022 दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार समस्तिनि रुपाघाट VCDCआव खमैबो 198 गोरिब नखरनि फरायसा फरायसुलिफोरनो बिसायख'थियाव होनाय रादाय बादियै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गियाननि सोरां बिथांखिनि जोहै राङारि अनसुंथाइ होनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो खालिंदुवार समस्तिनि MCLA दिलीप बर'जों लोगोसे बाहागो लायो खालिंदुवार ब्लक कमिटिनि आफादगिरि बिथां बुद्दिराम बर', नेहाथारि मृणाल कछारी बिथांमोना। बे हाबाफारियावनो आलासि बिथाङा बुंथिना होयो दि बे सरकारा जेब्लाबो रायजो राजाफोरनि मोजां आरो जौगानायनि खामानि मावगोन होनना। खौरां दैथायगिरि सोरांसार बाग्लारि, अदालगुरि। बियो जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो बेखौ फोसावदोंमोन जोंनि बिटिआरनि चिफ जेनेबा माने बे जोंहा गोरिब गुन्द्रानि नखरनि स्टुडेन्टफोरनो थाखाय बेबायदिनो जोंहा गोबां माने भेन्डर्स माने जे भाजि दखान माबा माबि जायनिखि गोरिब गुन्द्रा बिसोरनो थाखायबो मोनसे स्किम फोसावदोंमोन। बेबायदिनो जोंहा जायनिखि माने बेमाराव माने माबा दोङो भुगिना दोङो बेबायदि नखरनि मानसिनि थाखायबो माने फोसावनानै जोङो फर्म लानाय जादोंमोन। दिनै जोंहा मेडिकेल बै डिपार्टमेन्टनिया एसे माने डिले जादों, नाथाय जोंहा प्रमद बर' बिथांनि जेरै जोंहा इडुकेसन आरो बै गोरिब गुन्द्रानि माने नखरनि बै भाजि फानना जानाय बा माबा दखान फिथा फानना जानाय बिसोरनो थाखाय अलरेडि 21-22नि बै माबायावनो माबा इयारावनो बै माबाखौ जोङो बिथाङा रिलिज खालायबाय आरो दिनैनि सानाव बैखौ जोङो चेकखौ राननायनि हाबाफारि जोङो लादो आरो बे जाय मोनदो बै मोननै माने डिपार्टमेन्टआ बियो गासैबो एकाउन्टआव बै रांफोरा दिनैनिफ्राय हाबसिगोन आरोखि। माने बेयाव जों 5,000 होनाय जादों। मानो होनबा जोंहा एक्सुवेलि बै कर'ना माने थासारिनि थाखाय जोंहा भारत सरकार बा आसाम सरकारा जाबायदि रां होनांगौ जोङो मोननो हायाखै। अबाबो जाहाथे जोंनि सरकारा फैदो नालाय जों एसेबाबो बै माबाखौ जों देग्लाय होनायनि थांखिखौ लादो। गियान सोरां जिथु अनसुंथाइ हाबाफारि, बे गियान सोरां अनसुंथाइ हाबाफारिया बिटिसिनि मोनसे उफेरा आसुनि नामा? नंगौ, बिखौ जोंहा सिपआ मोनसे फोसावदो आरो सिपआनो फोसावनायनि थाखाय दिनै सिपनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो बिथाङा होदो आरोखि। दा बे समावहाय रायजो राजाखौ नोंथाङा फरायसाफोरखौ माबायदि इनकारेज होनायनि थुलुंगा होनो सानो? आं बेखौनो बुंनो नागिरदों जोंहा बिटिआर गोरोबथा जाबाय। दिनै बिटिआर गोरोबथायाव जोंहा फरायसाफोरनि थाखाय जोंहा बिटिआर हालामनि बा आसाम हालामनि गोबां फरायसाफोरनि थाखाय जोङो बिथांमोनखौ मोनसे संस्थापन होनो थाखाय दिनै बिटिआर गोरोबथायाव जोङो इउनिभारसिटि मोननो हादों, NIT मोननो हादों, मेडिकेल कलेज मोननो हादों, दिनै इन्स्टिटिउट अफ लाइभलिहुड मेनेजमेन्टफोरखौ मोननो हादों। दा बै जोंनि गथ' गथायफोरा जाहाथे फरायनायाव